नोंथांमोनखौ आंनि जे बेसेनराव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंगौ जोंहा थारैनो नोंथांमोना ससे दहाय क्लिप्स भिडिअनि गेजेरजों नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा दिनै सिडली बियाबाव जोंहा बाइ इलेक्सन जादोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय इलेक्सननि जोंहा दिनै रिजाल्ट बिनि फिथाइखौ जोंहा दिनै फोसावबाय। दा थारैनो नंगौ जोंहा दिनै इउपिपिएल जाय केन्डिडेट जादोंमोन बे बिथाङा देरहाबाय। दा देरहानाय लोगो लोगो जोंहा नै नुबाय नङा होमबा लोगोफोर, जोंहा दिनै देरलाखब रंजानाय नङा होमबा। दा खालि देरहानायजोंल' मा जानो नङा होमबा लोगोफोर, खामानिखौनो गासिबो रायजो राजानि थाखाय जेबो जाफुंनाय खामानिखौनो मावाबा नङा होमबा लोगोफोर। दा दिनै देरहायो, रंजायो, मोसायो, खालि जों बिदिखौल' नुयो नङा होमबा लोगोफोर। दिनै रायजो राजानि थाखाय अबाव मा जादों अबेयाव मा जायाखै बेफोरखौ दिनैहाय खामानि मावनो रोङा नङा होमबा लोगोफोर। दिनै जोंहा गोबांथार बड'लेण्ड सोमावसारनायाव दिनै जोंहा गोबांथार जोंहा बर' सुबुंफोर मुंख्लं जालांनायफोर दं नङा होमबा लोगोफोर। दा बेनि माखासे मोननांगौ मोन्थाइखौनो दिनैहाय होजोबनो हायाखै बा होआखै। दा दिनै ससियेल मिडियायाव गोबांथार मानसिया बुंगासिनो दं। अब्ला दिनैहाय खालि बिदि रंजानाय बाजानाय बेफोरखौल' नुयोबा नङा होमबा लोगोफोर, सोरनि गोसोआ दुखु मोना जानांगौ। दिनै देरहालायबाय, दिनै गावसोर गोजा रंजासैलाय नङा होमबा, खालि बेफोरबायदिल' मोनो नङा होमबा लोगोफोर। दा नायबाव दिनै बिसोरनि मोसानाय मडेल एक्टिंफोरखौ नङा होमबा लोगोफोर, आरो माखासे एटम गावनायफोरखौ नङा होमबा लोगोफोर। दिनै आं बिसोरनि देरलाखब मोसानायखौ आं देखायनो होननादों लोगोफोर। नोंथांमोना बे बिसोरनि रंजानाय बाजानाय एटम सावनाय मोसानायफोरखौ नायबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। दा नुबाय नङा होमबा लोगोफोर बिसोरनि देरलाखब मोसानायखौ आरो एटम सावनानै रंजानायखौ नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा बिसोरनि रंजानाय बाजानायखौ जोंहा नुनानै गोसोआ सोलायनो हाया नङा होमबा लोगोफोर। जोंहा 2025आव बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो नङा होमबा लोगोफोर। जोंहा बेवहाय गासिबो सोर अबे राजनितिक दोलोआव गासिबो थिग थालायबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय रायजो राजानि जेबो मावै नङा होमबा लोगोफोर, जोङो बिसोरखौहाय बिटिसि इलेक्सनाव जोङो सापर्ट खालामनानै जेबो जानाय नङा। ओंखायनो जाय पार्टिया मोजां मावगोन बेखौसो जोङो नागिरनांगोन नङा होमबा लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय लोगोफोर। दा बेखिनियानो लोगोफोर आंनि भिडिअ। बाय बाय।